सानिया नों जुदि आंनि बेफोर बेसाद बाहायनायफोरखौ गाज्रि नुदोंब्ला नों आंखौ बावगारनो हागोन थेवब्लाबो आं बे बेसादखौ गारनो हानाय नङा आं एडिक्टेड जाबाय सानिया आं एडिक्टेड जाबाय आइ एम सरि जाबाय दे बिराद बुरजा जाबाय एबार नै आदा बिना खोमा जाबाय देब्रा नों जायखौनो मोजां नुगोन बेखौसो होगोन दा एडिट खालामनानै हिर'इननि गाबनाय नुसिगोन एबार खोमा जागोन नांगौ मलम गैया मलम आदा बिना नोंनि खुगायाव बेफोरबायदि राव नों मानो बिदि राव बुंखो बिकास नों जुदि आंखौ बावगारनो सानोब्ला दे मिनि देरहाव नाङा दे नों बिसोरखौ नायनाङानो दे बिसोरखौ नायनाङा डाइरेक्ट मोखाङाव नायखा मेगनावनो होमबानो जेबो नङा नायबा आंखौ नायजायो आरो रेडि एन्ड एक्सन बिकास नोंनि खुगायाव बेफोरबायदि राव नों मानो बिदि राव बुंदों बिकास नों जुदि आंखौ बावगारदों जालालै खेबबेसे जाखो दे नों जुदि बेफोरबायदि आंनि बेसाद सानिया नों जुदि आंनि बेफोरबायदि बेसाद बाहायनायखौ सानिया नों जुदि आंनि डाइरेक्टर साबनै बेसाद बाहायनायखौ सानिया नों जुदि आंनि बेफोरबायदि बेसाद बाहायनायाव गाज्रि नुदोंब्ला नों आंखौ गारनानै थांनो हागोन गेट आउट केमेरामेना नुवाखै जोंना मालाय आंनि बेफोरबायदि बेसाद बाजानायखौल' लादोलै होमबाबो जाबावसै मानि थाखाय सोबाखै रेडि बिथाङाबो लागासिनो नै सानिया नों जुदि बेफोरबायदि आंनि बे गुसुं बुंनो दे सोबाजानाय खारलाबायनो होनबा र' वेडिं गोलावसोब्रा ना वेडिं गैया नैबे बिथाङा खेबदों बेखौ मोजां नुवाखै नै खाला मा सानिया बबाव थांनो फैदों आरो नों बेयाव बोरै सफैखो जोंना हिर'जों हिर'इनजों माबायदि एक्सन लादों बेयाव माबायदि सिन लादों खाला मोजां ना मोजां आदा बै साथाम बोरै सफैखो जिरायनानैबा नों गसंनांगोन आरो खाथियाव थानांगोन आरो बिकास केनेखा लागिसे थिगानो ना जिरायनानै दं दे नों जिरायनानै दं ट्राक सोबनाय लादों नै लोगोफोर नैबे बिथाङा नैबेनो हिर'इना नों ओरै बुंगोन दै मारै सुमै बबाव थांनो फैदों आरो नों बेयाव बोरै सफैखो रेडि बिकास रेडि एन्ड एक्सन दाब्ला हाय नायनानै माबायदि मोनदों गोसोखौ एसे मोजां मोनदों ओमफ्राय देब्रा एक्सना